दाख्लै माथो सोरबा सिख्लाजों गोगोम जावना हरजादों नोङो। जाम्बा जाम्बा गासैबो सिख्लाफोरखौनो गावनि गोसोथोनाय होननानै लायो। नै सोरनिफ्राय खोनालायखो नोंसोर सिगां सिगांनो ना बर' बाथरिफ्रावसो होबायबायनाय दहाय फुङावफ्राव सोर सोरनिफ्राय खोनाबाय थायो। ओइ जाब्बा जुब्बा नङा दानि दिनाव। मा सानदों नोंलाय दानि जुगनि सिख्लाफोरखौलाय? जाम्बा नों दैखरनि एम्बु मानसिया गुबुनखौबो दैखरनि एम्बु सानदों नामा? मालायनिफ्राय खोनालाबायनाय आरो मालाय बुंलाबायनायखौ जेराव मेराव खोनासंबोलाबायनानै आंजों जाब्बा जुब्बा दा बाथ्रा दान्थेफैलै। मबाइलखौनो थुनो रोङा नोङो जाम्बा जाम्बानो। एफा जाम्बा मानसिया मालायफोरनि खोनानाय बाथ्राफोरखौ लानानै आंखौ बाथ्रा दान्थेलाबायना फैनो नाङा। दाथ' दान मोजां होगोन आं। आद्रायासै नोंना बाराद्राय जाम्बानिद्राय जादों। गासैबो महर मोजां सिख्लाफोरखौनो गावनि गोसोथोनाय होनानै लायो। बेफोरबायदियावखि रायजोआ गगोन? हाब आंबा हनै मानिखाथारालै, नंखाथारगौ बे, नंलाय नाङा जाखाथारगोन बे। जेखियानो जादाला आं सिख्लाफोरजों रायजामारबाय दे। ओमफ्राय बे नों बेखौनो लानानै लामा सामा मानसिफोर खोनालायनाय बुंनांगौ जाहैबाय। एसेबो लाजिनाय गैया जाहैबाय। दायखौ मावबा मावनानै लाजिनायनि बाथ्रा बुंदों। आंसो लाजिनांगौ ना नोंसो लाजिनांगौ? नों एसे सानना नायदो। मोजां मानसिया रावखौबो एद'नानै रायजानाय खामानि मावा। नोंबादि लाजि गैयि मानसियासो एद'नानै रायजादों। लाजि गैयि मानसिनि एदावनानै रायजानाय दा एदावना रायजानाय लोगो लोगो दा लाजिनायनि बाथ्राया फैदों। बा नों खनसेल' रायजानायावनो एसेबां गियान हाबबाय। दिनैसो आंबो जोबोद बुजिबाय माथो नोंखौ। बा बा दानो बे लामाथिं सोरबा सिख्ला असायस्ल' फैदोंलाय। मा मा बुंगोन खोनासंथारगौमोनलां, मा मा गियान होगोन खोनासंनो लुगैथारदोंमोन आङो। ओइ जाम्बा बखा हरो नों एसे साइड जानाय, एसे साइड जानाय। एथिं मानसि फैदों एसे रायलायनां। जाम्बा मानसिफ्रा एसे साइड जानांगौलै। ए नंमारगौसो माथो, एसे खोनासंनोसैलां मा मा रायलायो। आदसा बिनानाव मा लांफैदों जेनेबा नोङो एहाय? जों सानैजों रायलायबाय थानायखौसो खोनाफैदोंमोन नामा बिनानावा? खोनानाय खोनायजों मा खोथा? दानि जुगावलाय नोंसोर हौवासाफोरनालाय बेबायदिनोखा बाथ्रा खोथाफ्रालाय। ए बिनानाव खुगाखौ दं होनानै जाबा जुबा दा बुं। आंबो बुंबा गोगोम हायो दानो नोंसोरखौ। आया फागल खुदियाना लेबेलानो अफार सिख्लाफोर नुबाथाय। आं नोंनि नामखौ मिथिगौब्रा जारौ, नोंनि नामा गुरुफे गावदां नङा होनबा? लामा सामा असिना बासिना मालाय सिख्लाफोरखौ जाबा जुबा बुंनाङा देहाय, नङाबा दानो गोग्गोम होलांगोन आं सिखाबाय। बे जथा मुलखौजों थाफाबाय थाबा आंहासो गोगोम लासिंसिं जागोन। गामिफ्राव रावनोबो मोखां खोन्थानो हानाय नङा। एसे साइड जाखानायानो मोजां जासिगोन खोमालां। ओइ जाम्बा आइरनमेन बिख्लो गोबा, मैनि बिख्लासो रोजासिन माथो नोंनिसाय। बे सिख्ला सासे मानसिजों एसे गेंग्रें गुग्रुं जाहांनायखौ नोंहा हाबथुमाबाय नामा दानो? सुपार हिर'लायानो बखा, आंखौसो बखा होनो, गाहाबो बखा। हैद आं मिथियालै, आं बेबायदि बाथ्रा दान्थेया रावजोंबो। नोंसोर सानैजों मा जालाय जालायबाय था, आं हले गैलालै बेवहाय। आदसा जारौ, फेसबुकआव दाख्लै सादा नानानै जानाय नुदोंमोनलां नोंजों एखेथार ना नोंसोमोन नामा जारौआ? एकदमबारे सोबानानै दानो गालथाव सालाव जिहोगोनहां। मालाया जाबाय आंखौ दाय खालामनाङा बेहाय बेवहाय। एकदमबारे थिगखौनो रागा जोङो आंहा बेबायदिबा, रागायानो थिखिनियाव उथिजोबो आंहा। महर मोजां मोजां सिख्लाफोरनि रायनाया मासे गोदै गोथाव जाथारोब्रा। हाबाब रायजाबाय थानोसो लुगैबायलै माथो आंलाय। जायखियानो जादोला दिनै रावजोंबो रायलायबाय थाला दे, आं थांनोसै आङो।